मा जाखो बिबारा माबाया गबाय राजिनाया मोजां खालामथारो एक्सप्रेसन खालामनांगौ ओरै बननायाव जेरै होदोंमोन बिदिनो होनांगौ एसे फैबायबा बिथाङा दिंखिसा मोजां मोननि ओमफ्राय दायो दे डिरेक्सन फिनबाय एक्टराव फैदो आरो नों उनथिं नायफिननाया आगानसे होना नायफिनदो बिथाङा डिरेक्टर फोरोंगासिनो दं डिरेक्सन फिनबाय आरोना दैनि गेसां पार्टफोर मोनासै बेयाव खायसे फोरोंफिनबाय दा नै आबौआबो जोंनि शुटिंखौ खोनानानै न' सिंनिफ्राय ओंखारनानै नायफैबाय थखन फुलायलायनानै ओमफ्राय आरो लाजिनाया दसे टाइम जा जेबो नङा दसे टाइम जा ओरै बिबारखौ दालाय ओरै खालामदो ओरै नायदो ओरै खालामदो जा बिथां डिरेक्टर मिरु गंगाया एसे फोरोंबाय थादों सेंग्राफोरखौ मैखोमा नायगासिनो दङ गोलोमदोंसो ना गरम ना ओमफ्राय दायो जों जा शुटिंखौ लानोसै आरो एक्टिं दं नामा मादैनिबो दङ होनदों होनदों ना एक्ट्रिसनि बिमा जागोन आरो ना नोंथाङाबो नै फैलाव दैमारियाबो एक्टिं खालामै खालामै नेंग्लिनानै हायाव जग्रेबलायनानै थाबाय बिबारखौ लानानै नै बिथाङाबो खिन्थु हिर' दै बिथाङाबो एक्टर बेहाय खिन्थु बिथांखौबो नुनो मोनगोन एक्टिंफोरखौ बिदि गसंहोबाय थादों आरो डाइलगसो फैगासिनो ओमफ्रायसो दे जाबाय दे लानोसै दे केमेरामेनफोरा डिरेक्टर बाबुआ केमेरा हमै एक्टिं दिन्थि बोरै गोलोम गुजुबलायलायबाय बे गरम बोथोरावहा केमेरा खेबनानै आरो एक्टिं फोरोंनानै गस्ला मोजां गानना लाब गैखाया गस्ला मोजां गानना लाब गैखाया ना लाब गैखाया थाथ'सै मेंनायजों रेस्ट लाबाय नै केमेरा हायाव दोनथ'नानै नै बिथाङा बोरै जाखो गरमजों गरमखाना गरमजोंनो सब मेकआप गाजोब्बाय गथ'फ्रा नै नेगोन ओरै लासिगोन ओमफ्राय दा लाना जाबाय ओरै लाना ओरै फैगासिनो ओमफ्राय मा खनसे ओरै फैगासिनो आरो एक्टर ओमफ्राय थांनांसिगोन आरो ओरै मोखाङावहा ओमफ्राय जिथु थाना थाबावनो जों सोर ओरै फैनांगौ ओरै थाबथानांगोन एक्टरा ओरै बिबार बेखौबो खावब्लासत नोंसोरा आरो ओरै फैफिनो एक्टरफोराबो थांदों मेरि गंगा डिरेक्टर बिथाङा नोंथांनि चेनेला मा मुंमोनलाय एसे फोरमायनो हागोन नामा आंना मोनसे दा गोदान खुलिदों माइ चेनेल चेनेलनि नामानो माइ चेनेल आरो बेनि अनगायै सिगांनिया BM फिल्म प्रडाक्सनमोन साबस्क्राइबारखौथ' खोन्थाथ'ला आङो नोंसोरो सार्च खालामदो BM फिल्म प्रडाक्सन होननानै नुहैगोन बेसेबां जादों आदसा डिरेक्टर बाबु नोंथाङा बे BM फिल्म प्रडाक्सनावहा इउटुब चेनेलनिफ्राय बेसेबां माने इनकाम माबायो खालामनो हायो बिदि इनकामखौथ' आर्निं जाया जेरैबायदि खरसा जायो नाथाय बयबो इउटिउबारफोरा मिथिजोबो नाथाय इउटिउबनि मोनसे रुल दं बेसेबां आर्निं जायो मा जायो बेखौ खोन्थानो मोना होननानै बेखायनो आं दा खिथाथ'नो हाया आरो अब्लाबो बेसेबां मोनो नोंथाङा दाथ' मोनथ'ला सिगां बानायनाय समाव जेनेबा जोंना जेरैबायदि केमेराफोराव खरसा जायोमोन बेफोरनि खरसाफ्रानो ओंखारजोबामोन आरो एसे एनै हाबोमोन बेफोरबायदि खरसा खालामनायाव थाङोमोन दाथ' भिडिअबो होला गेप्स जाबाय मोनला बिदि आरो दा नोंथाङा बहा बेस्थ' आं दायो गुबुननि प्रडाक्सनाव एडिटर एन्ड केमेरामेननि खामानि मावगासिनो आरो नै बिथांखौ टिपसन मास्टारनि हिर' होननाबो जों मिथियो बिथाङाबो बे सेलथावजों गावनानै लायगोनावहा एलबामावहा बिथांखौबो नुनो मोनगोन बिथांनि आखायाव बारसे नै गलाब बिबार लानाय नुदों बिथांनि जेनेबा सेलथावजों एलबामा जोबोद सुपारहिट जागोनखौ आङो बा जोङो नायनानै जोबोद सुपारहिट जागोनखौ मोनदों बिथांनि बे बेंगा दाउनि प्रजेक्टआव मावनानै बोरैहाय मोनदों मोजां मोनदों जेनेबा उनावहालागै जोबनायालागै मोजाङै थांगोन होनना आसा खालामबाय आरो
सिलथाव जौगानानै लाइगोननि इंखांब्रा बिथांमोना बिथांनि गाहाय एक्ट्रिसानो नैबेनो जागोन मा मुं बिनानावनि नामा हानुप्रभा दैमारि ना बिथांनि बे सिलथावजों गावनानै लायगोन एलबामावहा शुटिं खालामनानै बोरै मोनदों मिउजिक भिडिअ जोबोर मोजां मोनदों ना बिथांमोनानो नोंथांनि मुङा मा मुंमोनलाय जोंसार बसुमतारी ना गामिनि मुङा भकतपारा कसारिगाव ओमफ्राय बेयावहा सोर लिंबोनानै बोरैहाय मोनफैखो बे सिंगारा देगादाव ना बिथांनि बे सिलथावजों गावनानै लायगोन जिथुनिखि एलबाम बनायनानै बोरैहाय मोनदों मोजाङानो मोनदों मोजां ना दा नैबे देरगादाव फंबाया गावआनो मेथाइखौ सुजुदों आरो गावआनो देंखो बोदों आदसा फंबाय नोंथांनि बे एलबामाव मेथाइनि मुङा मा मुंमोनलाय मेथाइनि मुङा जाबाय सेलथावजों गावनानै लायगोन एसे खननानै होनो हागोन नामा बै नुहुरनाय उखुमुरानि दाउथुफोराबो जरा लाबाय सेलथावजों गावना लायगोन सना सेलथावजों गावना लायगोन बिदि आरोना ओमफ्राय बेखौ नोङो माला रिलिज खालामनो सानदों रिलिजनि डेटथ' जायाखै जेब्ला गासिबो जागोन होमबानिया खालामसै दा नै बिथां सार जुगेन चन्द्र बसुमतारी सार बिथाङाबो फुंनिफ्रायनो बेहाय एलबाम बननायावहा देरगादाव फंबायखौ हेफाजाब होदो आदसा सार नोंथाङा बे देरगादावनि मिउजिक भिडिअ'आवहा नायनानै माबोरै मोनदों नायनानैथ' मोजांखौनो मोनदों ना मोजां जादों मा समनिफ्राय लाबाय थादो सानजौफुनि 10 बाजिनिफ्राय ना सानबेसेयाव फोजोबनो सानदों साननैयावनो ना आदसा एक्ट्रिस मिउजिक भिडिअ'नि शुटिं खालामनानै बोरैहाय मोनदों आरो बहाबाफोर बिदि एलबामफोरावहा मोसाबावबाय नामा मोसायाखैना बेनो फार्स्ट आरो ना बेथिं जोंहा इसो सानै दङ साथाम न एक्ट्रिसनि लोगो मा गामि नोंसोरो बुकदल ओमफ्राय बबे जायगायाव दङ बाथौ मन्दिर ना अरांनि बुकदल ना थोरिबारि बुं नामा नै दा बिथिं सासे दंबावो मा मुंनिया सजिता दैमारि ना बिथांमोनानो जागोन थावदो गावनानै मिउजिक भिडिअ बानायगासिनो दङ नैबे जोंहा गेदेर टम सलायग्रा बिथाङा नायगासिनो दङ फुंनिफ्राय मा बुंलाय नोंनिया आंनिया बिशाल बसुमतारी नायनानै बोरै मोनदों बहुद मोजां नांदों फंबाय मा बुंलाय नोंनिया रितुराज बसुमतारी बहानिफ्राय फैदो भकतपारा मादो फैदो बाइकजों फैदो ना मिउजिक भिडिअ बानायगासिनो दङ बिथां जाहा फंबाय देरगादाव दैमारिनि प्रजेक्टआवहा